मा हाबिलाया हस्पिटालाव मा जादों जानायालाय बे माबालै मा जादों दा माबोरै दं बियो मोजाङै दंना गैया एसेबां गोबाव जाबाय नोंसोर हस्पिटाल सफैदो लांबाय आंखौ फन खालायाखै माबा फनखौ होनाय बिनो रायज्लायनो हागोन ना हाया बियो फनखौ हैनाय हाबिलानो खोथायानोथ' माबोरै बेबायदि जालांखो हरखाब सानस'हायै सानस्लाबहायै माने हरखाबनो जानानै होबाय जों माने सानस'नोनो हायासै माबोरै जालांखो मा बुंगासिनो नों बाबा मा सानस'हायै सानस्लाबहायै सानख'हायै बाथ्रा जालांबाय मोजाङै सिदा सिदि बुङा मानो मा जादों मानसिया मोजाङै दंना गैया मानसिया माबालाय आबा माने हुस गैथ'आ दा डक्टरा दिनै सानसेखौ नायथारनो होदों दिनै जायाबाथाय गाबोन गुवाहाटियाव लां होननानै बुंदों दिनै हुस फैयाबा मा हाबिलायाव हुस गैया एसेबां क्रिटिकेल जानानै दङ मानसिया हुस गैया बेयाव हायाब्ला गुवाहाटियाव लांनांगोन होननानै बुंदों आरो एसेबां गिदिर खोथाखौ नोंसोर आंनो सिखोमाना दोनदोंमोन बाबा मा जामारदों मा जादों बुंनाय बाबा आं बिराद गिनाय मोनबाय मा जामारदों हाबिलाया मोजाङै दंना गैया बियो बेफोर गासिबो नोंसिनि आइ उन्दैनि थाखायनो जादों रितुनि थाखाय बियो फैयाब्ला बिबो जानाय नङामोन बेफोर जेबोआनो जानाय नङामोन बियो हरखाब फैनानै बेफोरखौ खालायजोब्बाय मिथिबायना मा आइ उन्दैनि थाखाय जादों मा खालायदों आइ उन्दैया मा जानाय मा मानाय माबा रायज्लायदोंमोन बे नोमादैनि आखलखौथ' मिथिखागौ माबा रागा जोंखौ बेयावनो नारना होनायावनो फाखा खुन्थियाव नांबायनो ओमफ्राय दा बेबायदिनो मानसिया हुस गैया जाना थाबाय टेनसन लानाङा दे आबा हामगोन दे हामनायाथ' हामनाय बेफोरबायदि खालायनो नाङा ना आइया मानो बेबायदि आखाइ थिखांनांगौ बियो हाबिलाखौ मानो आखाइ थिखांनांगौ आरो न'आव मा रावबो गैयामोन नामा माबायदि चान्स मोनखो बियो बेबायदि हाबिलाखौ बुनो मादैया बेफोरबायदि अभद्रामि खामानि माबायदि मावनो हायो मानसिया गाज्रि मादैया बेबायदि खालायनो नाङामोन हाबिलाजों जायखियानो जाया मानो नांज्लाय मायबा बुं बेफोरबायदि खालायो नामा मानसिखौ सोरबा आखाइ थिखाङो आरो बेबो बिहामजोखौनो आरो बिथ' हाबिलाखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाखायामोन बेनिखायनो बेफोर सान्सखौ नागिरखाबाय थादोंमोन हाबिलाखौ मायबा खालायनो हागौबा होननानै बेबायदि खालायमारबाय बियो एसेबां गाज्रि गोसोनि मानसि थायो नालाय थै गाज्रिबो गाज्रि एसेबां गाज्रि माने आइ आबैमोना थार खोथाखौनो बुंमारोमोन नोंसिनि मादैया अन्थाइ बिखानि मानसि होननानै जेबो बुजिया नांज्लायनोल' रोंगौ बुज्रायनोल' रोंगौ गाज्रिखौल' साननो रोंगौ होननानै दिनै नंमारबाय नंमारगौ बियो आइ आबैमोना थारखौनो बुंमारोमोन मादैया मोजां नंमारा मानसिया दा आं मा खालायनो हाबिलाखौ सिरियास होननानै बुंदों आंथ' थांनोबो हाया आंखौथ' आगोलनो थांनो हाया होननानै बुंखाबाय बोसोरसेनि थाखाय दा माबायदि थांनो आङो रिकुवेस्ट खालामबाबोथ' हाखानाय नङा थांनोथ' हाखाया गोसोखौ ख्लाब ख्लाब मोनगासिनो आंना हाबिलाजों जेबो जाया हे आफा गसाइ आंनि हाबिलाखौ मोजाङै लाखि आंबो दा थांनो हाया हाबिलाखौ मोजाङै लाखि जेबो जेन जाया बियो थाबैनो हामो नोंसोर पापि न'खरनि पापिफोरनि नोंसिनि आखलखौ मोनथिजोब्बाय आं सानदोंमोन नोंसिनि आखलफोरा सुद्रायबाय होननानै गैया सुद्रायाखै नोंसोरो आगोलनिख्रुइ बांसिन गाज्रिसो जाबाय नायबाय था आंबो मा खालायो नोंसोरजों बिहामजोखौथ' हस्पिटालाइस जाहोबायानो नोंसोरखौबो जाहोजोबगोन आं नायबाय था आं दा मा खालायगोन आंनि फिसाज्लाया अबाव दं खिन्थायाखैना नोंसोरो गासैबो गुदि बिजौ नोंसोरनो गोजा नोंसोर बयबो साफा साफा मोनथिजोबगौ रनिया अबाव दोङो नोंसोरनो किडनेप खालामना दोनदों आंनि फिसाखौ गारां नोंसोरखौ नोंसोर मोजाङै बुंब्ला मानियाना र' आं पुलिसखौनो लाबोसिगोन सिदा पुलिसनियाव थांगोन आरो कमप्लेन होगोन आं न'खर जि कमप्लेन होजोबगोन आं बिसोर आंनि फिसाज्लाखौ किडनेप खालामना दोनदों होननानै सालाफोर नोंसोरखौ गासैखौबो जेल जाहोजोबगोन आंनि फिसालानि एड्रेस खोन्थायाना नोंसोरो मा सानदोंलै आंखौ नोंसोरो आगोलनि रितु होननानै सानदों नामा आगोलनि रितु नंला आङो आगोलनिख्रुइ बांसिन खाथारनाकसो आङो गाज्रिबाथाय गाज्रिसोखा जेबो मिथिया आङो र' खाथिनि पुलिस थानायाव थांनानै कमप्लेन हैनो आं इसिबां सोंबाय आङो अबाव दं खोन्थाया दा जेब्ला पुलिसनि लावथि गोग्लैगोन नोंसिनि मोदोमाव अब्लासो नोंसोर आंनो खिन्थागोन ना आंनि फिसाज्लाया अबाव दङ बेनिखायनो आङो पुलिसखौनो लागासिगोन र' थांनि आं पुलिस स्टेसनाव बे खांखिनि रांखिनिया हस्पिटालावबो सफैबाय बे सैमा फाग्लिनि महरबो नायनो गोसो गैया आं ओइ बुरै अबाव खारखोमादों नोङो बुरै
पाप्पिफोर खारखोमानानै एरसोखोमानानै खारग'नो हागोन सानदों नामा ओइ पाप्पि बुरै ओरै फै आंनि जिउखौथ' धंस' खालामबायानो नोंसोरो दिनैसिम नोंसोर पाप्पि सुनिग्रहफ्रा आंनि खिबु गारनो हायाखै आगोलनिफ्रायनो दिनैसिम नोंसोरनि सुनिग्रहआ आंनि संसाराव नांगासिनो नोंसोरनि थाखाय आंहा जेबो सान्थि गैया लाजिया खर' गाज्रि फाग्लि हिन्जाव मालायखौ दाय होनो नोंनि जिउआव जेसेबांखि सान्थि गैया जादों जेसेबांखि जालांदों नों गावनो दायनिगिरि मालायखौ दाय दाहोसै ओइ नालाय बेयाव सयख' बुरै इसोराबो मिथिगौ भगबानाबो मिथिगौ नोंसोरनो आंनि जिउखौ धंस' खालायग्राया होननानै औ इसोराबो नोंनो सोरजिगिरियाबो नोंनो गासैखौबो मिथिजोबगौ नोङो बुरै नोंनि न'खरखौ नोंनि गासैबो फेमिलि न'खर साफा मानसि धंस' खालायजोबगोन आं सिदा सिदि लास्ट टाइमनि थाखाय सोंदों आङो बुरै थाब माबोरै खिन्था आंनि फिसाज्ला रनिया अबाव दङ बियो अबाव दोनखोमादों गोरलै गथ' नङा बियो बिखौ खाबथानानै अबावबा दोननो अबावबा लाबथिंबाय थानो गोरलै नङा बियो गावनो मिथिगौ अबाव थानांगौ अबाव थाया नोंसोर जाबाय दुनियाफोरनि पापि मानसि पापजों बुंफबनाय मानसि नोंसोरो बादो बुङाब्ला बुङा दोन आं गावनो दिहुनगोन आंनि फिसाज्लाखौ अबाव दोनखोमादों नोंसोरो खालि नोंसोरो इयुनाव दा फस्थायसै उनाव दा बुंसै आंखौ जोंफोरनो सान्स होआखैमोन होननानै रितुआ सान्स होआखैमोन होननानै मोनथिबाय दा आङो पुलिस स्टेसनाव थांनो नागिरदों पुलिसनो गासिबो खोथा एखे फारि लागायना होजोबगोन आं नोंसोर आंनि फिसाज्लाखौ मा दोनदों मा खालायदों मा खालामदोंमोन गासैखौबो लागायना होजोबगोन आं पुलिसनो थां नोङो पुलिसाव थाङो मिलिटारियाव थाङो जेराव थां जेबो खालायनो हाया नोङो नायगोन नोंसोरखौ पुलिस लाबोगासिनो आङो थां दुगायनो दुगानायनोनो बै दैयावनो गब'नानै थैगोन नोङो दुगानाय दैयावनो गब'ना थैगोन थां नायगोन नोंसोरखौ साफा जेराव होजोबगोन आं मिथिखा पापिफोर थां सोर पापि सोर मोजां बयबो मिथिगौ इसोर नायगासिनो इसोरा नायहरगासिनो मोजां मानसि जानायबा नोंखौ बिमा होननानै साननायमोनब्ला नोंनि फिसालाया एरसो थानाय नङामोन नोंनि फिसालाया गावबा गावनो नोंनाव थाहैगौमोन मोनथिबाय नोंनि फिसालाया नोंखौ बिमा होननानै साना नोंनि आखल गाज्रिनि थाखायनो नोंखौ नोंनिफ्राय एरसोनानै थायो नोंनि फिसालाया खर' गाज्रि फाग्लि हिन्जाव साला फाग्लि हिन्जावा सालिया एसेबां बेबायदि खालायनानैबो साला मोखाङाव लाजिनाय गैया सरम गैयालै साला फस्थायनाय गैया सासे मानसिखौ बुनानै बेबायदि खालायना दोनदों दाबो थेवबोसो रागा गावनाल'सो नंथारगौ माबायदि हिन्जावखाय बिलाय थै माथो पाप मावदोंमोनहाय आंलाय बेबायदि गाज्रि मानसिफोरखौ बे जिउआव सहायनांगौ जादों साला आंनि न'खरा सहायनांगौ जादों बे हिन्जावखौ माखौबा पुलिस लाबोगोननि दम होनानै थांदों बेयाव फिसालायानो सैया गावनि आखलनि थाखायनो फिसालाया एरसोनानै दङ ओयाव थांनो साला अन्थाव बाथौनो खामला मावनानै जादों फिसालाया गावनि आखल गाज्रिनि थाखायनो न'आव थाखै आरो फिसालाखौ नागिरनानै जोंखौ दम होनो फैदों मानिबा जोंखौसो दाय होनो फैदों फिसाज्लाया ओजा थाङा बिमाया गाज्रिखाय अननाय मोना बेबायदि मानसिया अननाय मोना इयुनाव हारसिं संसार जानांगौ जागोन नोङो हारसिं थानांगोन मिथिबाय हौवा न'खरथ' गैलानो नांज्लाय खमलाय खालाय गावनिफ्राय गोजान खालामना लादों दा जाय फिसाज्ला दङ बेबो गोजान जागोन नोंना मिथिखा सानसे समाव ओरैबायदि फस्थायगोन बे हिन्जावा नायबाय थाहाय फस्थायाबा मा बे फाग्लिया पुलिसाव थांनायनि धमखि होदों औ बे फाग्लि माथा गरम हिन्जावा मा बखिलांदों मिथिबायना आंनि सिगाङाव बखिलांना थांदों माबा बे आरो बखिलांदों आं पुलिसनियाव थांगासिनो पुलिस लायगासिनो होननानै माबा खालाय दा मानो बिदिथाय बे सासे मानसिया मा सम मिथिया जायगा मिथिया मा सिटुवेसनाव दङ बेफोरखौ जेबो बुजिया जानला मोनला बुङो थांमारगोनसो ना मायबा पुलिसनाव जानला मोनला बखियाथ' बियो रादाय मा खालायनो सानदों नोङो औवाबा बे हिन्जावा आखला जेरैबायदि गाज्रि खर'आबो जेरैबायदि फाग्लि खुगायाबो बेबायदिनो गाज्रि मा खालायनो सानखौ दा आबा नोङो आंलाय मा खालायनो आयै ओरैनो एसेबां प्रब्लेमाव गोलैना दंखायो बिहामजोआ होदों हुस गैया बिहा आरो माबायदि अबाव पुलिसनिसो कमप्लेन हैनो थांदों बियो दा आं मा बुंदों बिफा रनिया अबाव दं खिन्थाया मानो नोंसोर मानो बेबायदि सिखोमाबाय थाखो नुदोंना दा मा जागासिनो आरोबा मा जाबावगोन आरो दा पुलिसनि माबा होनना थांदों बियो आरो बिजों जेबो फोथायनो हाया बियो बुंदोंना बियो खालायगोनबो बियो पुलिसखौबो लायगोन बियो थांदोंना रागा जोंनानै माबोरै खिन्था रनिया अबाव दोङो आरो आङो जेबो प्रब्लेम लुगैला मिथिगोना एखे सहायनो हाला आङो जानला माला जाबाय थायो बेफोरखौ खिन्थाहर अबाव दोङो रनिया आंनावबोथ' सोंदोंमोन खिन्थायाखै आङो रागा जोंनानै खिन्थायाखै आं होनब्ला आंलाय मा आंथ' बिनो खिन्थागौमोन रागा जोंनानैनो आंबो खिथायाखै मा खालायदों बेयो नुवाखै नामा
एसे फसायदों होननानै खिथायाखै आं बिनो। बेखौथ' बुजिना मोन्दों आङो फस्थायदों होननानै, नाथाय सिटुएसना मा जाना दङ नोंसोर बुजिदोंना बुजियाखै? लाबोथोंना बियो पुलिस लाबोयो आर्मि लाबोयो जायखौ लाबोथों लाबोथों होननानै जेबो होनखायाखै आं। लाबोथों दे बियो पुलिस सोरखौ लाबोथों नुगोन बिबो। मा खालायनोलै पुलिसा? उल्था जोंफोर खैफोदाव गोग्लैफिनबोलाय आबा। बे फाग्लि खर' फाग्लिजों जेबो फोथायनो हाया बेखौ। बेनोथ'। फैथों बियो जायखौ मिलिटारि लाबोयो पुलिस लाबोयो आर्मि लाबोयो लाबोथों नायगोन आंबो। खिन्थाबालाय माथो जायो रनिखौनो खिन्थाहरा मानो बिमाया फैदों होननानै? खिन्थाया आङो बिनि गाज्रि आखलखौ। बिनि आखलखौथ' गाज्रि होननानै मिन्थिखागौ फिसाज्लाया, आरो नुबावथों बियो। जेब्ला बे पुलिसखौ लाबोगोन ना अब्लानो आङो रनिखौबो लिंहरगोन बे जायगायाव। बे बिमानि बे गाज्रि आखलफोरखौ नुथों बियो। बेबायदि खालायना हामगोन आरो बिफा? मानो हामा, हामगोन।